फरायसा बिथाङा बिबार बावखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आरो फारियै मिरुनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी आदा, लेङाइ गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारी आरो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो गेदेमा कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। Top 10 position जोङो सायख'नानै गोलाव समनिफ्राय एबा 2006 निफ्राय कमल कुमार ब्रह्म गेदेमा बिथांनि मुङाव जाय बिथाङा बर' बिजों बर' मिडियामखौ लानानै खामानि मावदोंमोन। आरो हरैजाय माने टप पजिशननि पार्सेन्टेजआ खिन्थु 90 नि हाउसआव प्राय मोनैया 87, 89 मालाबा 90 खिन्थु देग्लाय जोंनि सासे फरायसुलि बिदिसा खाख्लारि 96.83% मोनदों। कास्टम बसुमतारी बिथांखौ बरायनायनि जिखिनि हाबाफारि दङ बेखौ गासै नम्बर 573 95% मोनदों। बिनि थाखायबो आखाइ हमनानै जोङो थामथि मासियाव होनो हादों ईशा बसुमतारी, बिफा बुद्धि चरण बसुमतारी, बिमा निर्मला राधा बसुमतारी, UN नेपालीनि बिमा खुसि उदालगुरि, गासै नम्बर 562 पार्सेन्टेज 93 फरायजेननानै गोसो गोरबोजों फरायबाय। हे अनजालि, गावनि आंगो बिमा रावनि बिजोंजों फरायनानै गुन गोनां सोलोंथाइ लानो हानायानो बयनिख्रुइ साबसिन हामसिन देरहासारनाय। नोंनि देरहासारनाया बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु आरो गोग्गो सोलोंथाइखौ अनसायनाय फेहेरनाय आरो जौगाहोनायाव इयुन जोलैखौ थुलुंगाखां लामा दिन्थिबाय। नोंनि देरहासारनाया दुलाराय बर' हारिनि गोग्गाथाव नेरसोन जानानै थाबाय। नोंनि जारिमिनारि उथ्रिसारनायखौ मान होनानै इं 2020 मायथाइनि 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायनाय जाबाय। नोंनि इयुन जिउआ अराय देरहासार जाथों, नखर हारि आरो हादोरनि नों सासे राफोद सुबुं जाथों, बेनो जोंनि हास्थायनाय। गोजोननायजों दिफेन बर' आफादगिरि, लरेन्स इस्लारि गाहाय नेहाथारि, कास्टम बसुमतारी सोलोंथाइ नेहाथारि, अबिद नार्जारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि। गोजोन्थों। मोनद' मासिखौ बाक्सा जिल्लानिफ्राय आवग्रिनानै आंखौ खेबसे आखाइ हमनानै खावलायबाय। आरो बाथौ आश्रम बरमा, बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमा जोंनि प्रिन्सिपाल बिथाङा दङ। बिथांनि फरायसालिनिफ्राय साथाम टप 10 आङो सारखौ खेबसे गसंबावनानै लोगोसेनो जोंहा सानै नखरसेनिनो ननिता बसुमतारी आरो नबनिता बसुमतारी खेबसे जेराव जिरायदों बेनिफ्रायनो खेबसे सिखारनानै नखरसेनिनो सानै टप 10 मासियाव आवग्रिनो हादों। जिरायदों। सम होनो हाया, आंहा माबा मोनसे इनकाम खालामबावनो ओंखारलांथारनांगौ। दा बै फरायसाखौ जों बेखायनो बे गथ'आ बुंदों जोंनाव अपसना जेबो गैलामोन। आइयाबो आंखौ नायनो थाखाय न'आव थाया आरो आं आइ बादि निखावरि जानानै जिबनखौ आं मालाबा बारहोनो लुबैयाखै। आं बेखायनो एसे खस्थ' खालामनानै फरायदोंमोन। आं टिउसन लाबायबायदोंमोन, टिउसनखौबो मोना, न' थांनानै आं फोरोंदोंमोन, फैसाफोरखौबो बिनो हाया। दा उनाव अननानैनो आं माखासे मानसिखौ हरग्रा जादोंमोन। आरो बै फरायसाखौ जों नायदों, बे 95% मोनदों। अखा हाबा बिसोरनि न'आव अखाया माने गेसेरजोबो बेबायदि अबस्था, जानो गैया जोबो अबस्था बेबायदि अबस्था। दा सरकाराबोथ' मदद होगोन आरो निउसलाइबो होबाय जेब्ला अनेकाथ' बे हिन्जावसाखौ मदद खालामनो ओंखारबोगोन जों बेखौ नायदों। दा जोंनि न'खरनि अबस्थाखौ सोरबा सोरबानिया बेबायदि अबस्था दङ। दा बिथांमोनखौसो आं खावलायदों
जे न'नि नोंनि कन्डिसना बे रिजाल्ट मोजां खालामनायाव मालाबाबो बेरियार जानो हाया मालाबाबो हेंथा जानो हाया बिदि गोबां उदाहरन दङ दा बेखौ आङो आरो गुनाय बुंनो नागिराखै आं जास्ट बेखौल' खावलायदों गावनि सायाव फोथायनायदों आरो बिमा बिफानिफ्रायनो जि मोनदों